हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोना बे गारिनि भिडिअ लाबो होनबाय थादोंमोन जों बे बोलेरोखौ लायदोंमोन ना 2-3 मास जाबाय ओमफ्राय बिनि मेंटेनेन्स खालामनाय बेसेबां खरसा थांखो बेसेबां मा बेखौ कमेन्टआव नोंथांमोना लिरनानै सोंबाय थागासिनो बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनो नागिरबाय बेसेबां खरसा थाङा बे बोलेरोआव माखासे डेकोरेशन खालामबायना नै गोजौआवबो रुफ रिलिं लगायबाय आरो स्पयलार लगायबाय आरो बे व्हील्स कापबो लागायबाय दा बेसेबां खरसा थांदों नोंथांमोननो आं देखायगासिनो आं दा बाहेरायावसो दंफैयो एसे सरलपारायावहाय ओमफ्राय आं दानिसो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुक पेजआवहाय रिल्स दा बेवहाय बे गारिखौ नुनानै कमेन्ट हरगासिनो आरोना भिडिअ बानायनो नागिरनाया बोरो दाबो देखायाखै दाबो बानायाखै बिनि भिडिअखौ होनबाय थानायखाय आं दा एकदम इमारजेन्सि बानायनाय जाहैबाय आरो दा आं नै बाहेरायावसो दंफैयो नालाय नाइट केम्पिं खालामदोंमोन बिदिब्ला नोंथांमोननो आं देखायनोसै बेसेबां खरसा थांखो बायजेननायनिफ्राय दिनैसिम मा बानायखो बेखौ देखायनोसै आं दिनै नोंथांमोननो अखा हाहां एखमबा हायो एखमबा नागारो दसेनो खोलाहाथ' खोमसि गोजानै ओमफ्राय ओरै भुटान साइडजों एसे स्रां आरो दा नै गारि बिगुमाया बेनो ओमफ्राय दे बबेखौ लागाया खिन्थादो नै एकदम कमेन्टआव सोंबाय थायो दे दामखौ खोन्थाग्रोदो 2,64,000 नि लाबोदोंमोन जों 2,64,000 आव लाबोदोंमोन आरोखि बे गारिखौहाय 3 मास जाबाय ना जाबाय 3 मासानो जाफैबाय लाबोनायावनो बेटारि गाज्रिमोन बेटारि होबाय फार्स्टआव बेटारिया गाज्रिखामोन भिडिअबो देखायखादों जोङो सेल बानायनांबाय औ ओमफ्राय सार्भिसिंआव 15,000 हजों जों लाबोनायाव मा खरसा थाङा बेखौथ' खिथाखादों नालाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय आरो नायनायफ्राथ' बेखौ मिन्थिखाबाय दा सार्भिसिंनिफ्राय खिन्थानोसै आरो सार्भिसिंआव मा बेसेबां खरसा थाङा बेखौहाय सार्भिसिंआव बेसेबां थाङा 15,000 थांदों आरो सार्भिसिं फार्स्ट सार्भिसिं लाबोनानै सार्भिसिं खालामनायाव औ ओमफ्राय बिनि उनाव मा लगायदों बै गोजौनि होबाय रुफ रेलिं बेखौ बेसेबां लाया बेयो 2500 थाखा बे रुफ रेलिंआ माबानिया बोलेरोनिया बाहेरायाव लगायदों ना माबायाव शरुमाव लागायाखै बाहेरायावसो ना शरुमावबा दाम बांसिन लाबावो ओमफ्राय बे रेनगार्ड बे 1800 लादों बे रेनगार्डआ 1800 नोंथांमोना प्लास खालामनानै नायबानो जाबाय हा बेसेबां थांखो दामखौ खिथाबाय थानोसै बे 1800 ओमफ्राय साखानि व्हील्स केप नैबे बे गैयामोन व्हील्स केप लागायबाय 1100 मोनब्रैजों 1100 ओमफ्राय ओरैजों मा दंबावो स्पयलार बियो बे 3,000 मोनदां 3,000 ना बेबो बाहेरायावसो लगायनाय शरुमाव लगायाखै औ बाहेरायावसो लगायदों बेखौबो थाखाजोबबालाय बारा खरस जानाय नङामोन बिसोर गैयामोन नालाय बिसोर बिराद दाम आरो ओमफ्राय बेनि उनाव मोनसे गावनानै गोदान होबाय सेकेन्ड हेन्ड होदोंनो टायारा बेसेबां लाया सेकेन्ड हेन्डआ बियो 2500 थाखा लादों टायारा दे औ ओमफ्राय बे हेडलाइटआ बेसेबां लायामोनलाय अरिजिनेल लगायोबा शरुमनिफ्राय लगायोबा 4,000 दै बे हेडलाइटआ बोलेरोनिया 4,000 मोनसेयावनो मोननैजों 8,000 थांगोन वाइपार ब्लेड दा आं मोनसे साजेसन होनो नोंथांमोना बोलेरो लायोबा आरो ना ओमफ्राय बेयो हेडलाइट सोलायोबा शरुमाव दा सोलाय बाहेरायाव लगाय 3,600 थाखाल' मोननैजों शरुमाव मोनसेयावनो 4,000 ओमफ्राय बिनिफ्राय बे वाइपार ब्लेड लगायबाय मोनसे होबाय औ 500 थाखा बियो औ ओमफ्राय बेनिफ्रायथ' जेबो बानायनाय गैला आरो 500 थाखा वाइपार ओमफ्राय बे 3,600 मोननैजों दे सिगाङावथ' बारा डेक'रेसन खालामाखै बेनो बे दंजोबखायो नै ओरै रिल्स नायगासिनो सासे बिसोर सिट कभारथ' होआखै दाबो बेनो गोजानै मोजाङैनो दंजोबो ओमफ्राय स्टारिं कभारबो लगायाखै टेबाबो बानायथ'वाखै बेफोरखौ माने अर्डार होनानै दंजोबो आरो नैबे एसि बेना बिसोरो मा होनो एडभान्सबो होनानै दंजोबो नों माला सफैयाखै बेसेबां लायो बियो बेसेबां होआ बै मोनसे ओमफ्राय नैबेनि मोनथामजों 5,500 नैबे एसि बेना अर्डार होनानै दं सफैयाखै माला शरुमाव होदोंना बाहेरायाव होयोबा सफैसिगौमोन मोनसिगौमोन दा स्टारिं कभार लगायबावनांगौ दङ नै ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट सिस्टेम लगायबा बे बुस्थुआ डिसप्ले गोनां लगायोबा लगायजाबाय 8-9,000 सो थांगोन बियो ओमफ्राय माखासे आर्मरेस्ट टेस्ट मडिफाइड बानायबा बानायनो हाबाय आरो
दा बेखिनियानो स्पेयार टायाराबो नै टायारा मथा-मथि सोलायजोबनांसिगौ टायाराव खरसा दङ खब्रै माने सिगांनि खबनैखौ अरिजिनेल होनो हाबानो जायो उनाव रिसुलिंबो होजायो उनाव इसेबां माने रिक्स जाया आरोना स' गारिखौहाय सिगाङाव मालाबाबो रिसुलिं टायार होनो नाङा डुप्लिकेट टायार होनो नाङा बेफोर चाइनिस टायार गोजासो नै य'क'हामा चाइनिस टायार बेयाव चाइनिस टायार लागायनाङा गारियाव जोरा लास्टिं होआ ओमफ्राय ब्लास्ट जानोबो गोरलै आरो 31,900 टटेल 31,900 खरसा जाबाय आरो सार्भिसिं खालामनायजों माल लगायनायजों गारिया दा टिप टप कन्डिसन अके मोजाङैनो सोलिगासिनो ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैया जास्ट दा टायार सोलायनांगौ आरो बे सिगांनि टायार जरासे जोंनि इन्डियानाव बायोबा बिराद दाम बायनो हाया भुटानाव लायनोसै भुटानाव लायनांगौ सिगाङाव 9,000 बिदों आंनाव खबसेयावनो 9,000 खबसेयावनो 9,000 बिदोंनो इन्डियायावहाय दा भुटानाव सोंनानै नायनोसै बेसेबां चाइनिस टायारखौथ' लागायला एमआरएफ लागायनांसै ओमफ्राय देरना होबा दा बे जरासे टायार लागायबावबा गैयाबाबो भुटानाव 1,000 खमबाबो 8,000 16,000 थांबावगोन आरो 16,000 10,500 मोनोनो 10-11,000 बिनि गेजेराव मोनगोन आरो आच्छा होमबालाय बेखौ एड खालामबावदो बेनोसै आरो खरसाया बाखि जेबो खरसा गैया अके गोजा औ डेक'रेसन खालामलांबाय थागोन दा सेंग्रा मानसियाथ' साजायाबा जायाना बेफोरो फुरा माबा होजोबगोन सिट कभार ओमफ्राय बेयाव आर्मरेस्ट ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट सिस्टेम बे मा होनोमोनलाय डिसप्ले लागायगोन बे आरो ओमफ्राय बाखि मोजाङैनो दंजोबो बे एसिबिना अर्डार होखाबायनो सफैनांसिगौल' आरो दा बेफोर कारपेट सारपेटफ्राथ' फैफाजोबखानाय टनटना गोजाखामोन सिङाव पलिस टलिसबो होआखैदां दासिमबो पलिस होबा आरो मोजां नुबावगोन साबसिननो दा गारिखौबो सालायनाय जायाना दखानाव थांलाय फैलायल' दा खामानि जाथ'वाखै बिथाङा जि खामानियाव मावनो होननानै बायदों गारिखौ बे खामानिया जाथ'वाखै बेखायनो दा मानसियाबो एसे साजायनो इन्टारेस्ट गैथ'वा खामानि जायैखाय एसे उनाव साजायगोन जाहैदों दा नै बिसोरबो अके गोजाजोब नै बे ग्लास माबायाबो सुइसआबो नै माबा मेनुवेलनि गैखाया डाइरेक्ट सुइचजों गोजाजोबखा जेबो गाज्रि जायाखै गासिबो अके जोब आरो बेफोर गाज्रि जायोबा बेबो खरसा थाङो बिरादनो थिगैनो दंजोबो दा बेनो गारि बायनायजों ओमफ्राय मेनटेनेन्स चार्जजों नोंथांमोना प्लास खालामनानै नायदो 2,64,000 गारिया ओमफ्राय दा 31,900 माबायावहाय थांबाय एसेसरिस लागायनायावहाय ओमफ्राय सार्भिसिंआव 15,000 थांदों मबिल फिल्टार मबिल ओमफ्राय गियार अइल क्राउन अइल सेस सोलायजोबदों दा बेनिफ्राय जेबो लगायाखसै सिङावहाय नै साजायथ'वाखसै दा बलेर'आव बांद्राय साजायनांखाया इमेजआनो दस्रा जाखायो बलेर'निया आइ होप नोंथांमोनहा मिथिबाय जानांगौ दा बेसेबां थांखो बे बलेर'आव खरसाया आन्दाज खालामनानै नोंथांमोनहाबो लाबाय बायोबा गारिखौ बायबानो जाबाय इसिखिनि खरसा जागोन होननानै नोंथांमोना एसेबाबो दा आन्दाज मोनबाय जानांगौ दा बेसेबां साजायनायाव बिसिम थांबाय आरो दे स' बे भिडिअखौ बावनो फोजोबनोसै आंना दस्रा भिडिअबो शुट जागासिनो दा आं बेखौ इमारजेन्सिसो खालामनाय जादों नोंथांमोन कमेन्ट होबाय थानायनि थाखाय दे स' बे भिडिअखौ बावनो फोजोबनोसै जै बर' हारि